स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे गोख्रों राजखान्थियारि रादाब लानानै फैदों नंगौ मोनसे बड'लेण्ड बुब्लिया गोख्रों राजखान्थियारि रादाब नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बेबाराव रिपन बराया बे समाव हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बे समाव थगायसुला लुट राज खालामग्रा हान्जा होनानै बे समाव बुंदों नंगौ बे समाव मोनसे पलिटिकेल आपडेट बा पलिटिकल राजखान्थियारि मोनसे खौरां नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों थगायसुला आरो लुट राज खालामग्रा हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' होनानै बे समाव रिपन बराया नैबे समाव तामुलपुराव मोनसे सांग्रांथि मेल थामहिनबा नैबे समाव सोलिबाय थानाय जे बेसेन बांथायनि सायाव मोनसे धरना होनाय हाबाफारि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि बारग' एमपि रिपन बराया बे समाव गोख्रों बेप्रुसार बिबुंथि होदों बिथाङा बुंदों गोलाव सम 17 बोसोर गोलाव सम हाग्रामा महिलारिया आसामाव थामहिनबा नैबे बिटिआरआव राज खालामबाय आरो बिटिआरआव राज खालामनानै बिथाङा लुटिबाय आरो थगायसुला राजखान्थि हान्जा खालामफैदो होननानै बिथाङा बुंदों आरो बेनि अनगायैबो गुबुन फारसेजों प्रमद बर' नै आथिखालाव सोलिनाय प्रमद बर' बे प्रमद बर'खौबो गोख्रों रावजों बिथाङा सोंखारिजों दे बिथांमोनखौबो बुंदों जे थगायसुला लुट राज खालामग्रा हान्जा होनानै बिथाङा फोरमायदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंदों जे आथिखालाव सोलिनाय सोरखार आरो बावैसो सिगां थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो बै समाव बिजेपि राजखान्थि हान्जाजों दङमोन आरो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो बे समाव बिजेपिजों दङ होननानै बिथाङा बुंदों दा बे गुबुन फारसेजों बिथांमोना बिजेपि इउपिपिएल थामहिनबा इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ थगायसुला आरो लुट राज खालामग्रा हान्जा होननानै बिथाङा गोख्रों बेप्रुसार बिबुंथि होनायखौ जों नुनो मोनदों बिथाङा आरो बुंबावदों बे फैसा गरसेनि बे बिखुं बै बिखुं होननानै बिथाङा फैसाजों रुजुदों बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बिथाङा बिटिआरनि एबा थामहिनबा बिटिआरनि जायगा तामुलपुर बे तामुलपुराव फैनानै मोनसे धरना होनाय हाबाफारि बे धरना होनाय हाबाफारियाव बिथाङा फैनानै गोख्रों बिबुंथि होनायखौ बे समाव नुनो मोनदों नंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे गोख्रों रादाब थामहिनबा नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैदों आरो बेनि गेजेरजों बिथाङा बुंदों बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोनसे थगायसुला राजखान्थि हान्जा आरो बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो थगायसुला इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो थगायसुला लुट राज खालामग्रा होनानै बे समाव गोख्रों बेप्रुसार बिबुंथि होनायखौ बे समाव नुनो मोनदों नंगौ बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ थगायसुला हान्जाफोर रिपन बराया बिथाङा बुंदों थगायसुला आरो लुट राज खालामग्रा हान्जाफोर होननानै बिथाङा गोख्रों बिबुंथि होनायखौ बे समाव नुनो मोनदों नंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोबाय थादों जे हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ थगायसुला हान्जाफोर होननानै रिपन बराया बे समाव गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों हाग्रामा महिलारिया गोलाव सम सासन खालामना जेबो मावाखै आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो बे समाव जेबो मावनो हायाखै होननानै बुंदों हाग्रामा महिलारिनि सरकाराबो बिजेपि दोलो आरो प्रमद बर'नि सरकाराबो बिजेपि दोलोजों ज' अब्ला बिसोर मोननै राजखान्थि हान्जाया एखे थगायसुला हान्जाफोर फैसा गरसेनि बै बिखुं होननानै बुंदों फैसा गरसेखौ रुजुदों फैसा गरसेनि बे बिखुं आरो बै बिखुं होननानै बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंदों हाग्रामा महिलारिनि सोरखार खालामनाय थामहिनबा हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बे प्रमद बर'खौ फैसा गरसेजों रुजुदों बे बिखुं आरो बै बिखुं होननानै बिथाङा गोख्रों रावजों बे समाव सोंखारिनायखौ नुनो मोनदों नंगौ बे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाखौ थगायसुला आरो लुट राज खालामग्रा होननानै बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिजों गोलाव सम हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ थामहिनबा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेबो जौगाथायनि खामानि मावाखै थगायसुला लुट राज खालामग्रा होननानै बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव बिथां रिपन बराया मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों এইটো প্ৰমাণ হৈ গৈছে আজি চাওক ইউপিপিএলেই কওক বা বিপিএফেই কওক তেওঁলোকে এই দুইটা পাৰ্টিয়ে বিশেষকৈ ইউপিপিএলে শেহতীয়াভাৱে ইউপিপিএলে ক্ষমতা লৈছে আজি এইটো কি বুলি কয় দুবছৰমানৰ আগৰ পৰা ইয়াত বিটিচিত কিন্তু তাৰ আগতে বিপিএফে সুদীৰ্ঘকাল চলালে তেওঁলোকেও ইয়াত শোষণ কৰিলে ৰাইজৰ বিটিআৰৰ ৰাইজৰ কোনো মংগল নহ'ল তেওঁলোকে এটাও প্ৰতিশ্ৰুতি পালন নকৰিলে
আৰু তাৰপিছত UPPL আহিল এই UPPLকো বিজেপিৰ বুকুচাতেই উঠিছে আৰু BPFও বিজেপিৰ বুকুচাতেই আছিলে গতিকে এতিয়া UPPL আৰু UPPL সেইকাৰণে আমি কৈছোঁ এটা মুদ্ৰাৰ ইপিঠি সিপিঠি এইকাৰণেই যে এওঁলোকো একেই ফাঁকিবাজ একেই লুটৰ বাহিৰে তেওঁলোকে একো কৰা নাই কাৰণ নিৰ্বাচনৰ সময়ত তেওঁলোকে প্ৰতিশ্ৰুতি দিছিল যে ৰাইজে UPPLক ভোট দিব লাগে BTC ইলেকশ্যনৰ সময়ত আৰু মণ্ডল ঘৰে ঘৰে যাব বুলি কৈছিলে মণ্ডল ঘৰে ঘৰে যাব আৰু সকলোৰে মাটিৰ পট্টা পাব সকলোৰে জৰীপ ঘৰে ঘৰে কৰিব কিন্তু আজি সেই UPPLে শাসন পোৱাৰ পিছত মণ্ডল ঘৰে ঘৰে যোৱাৰ পৰিৱৰ্তে আজি উচ্ছেদৰ জাননী কৰিছে মানুহক উচ্ছেদ কৰিবলৈ গতিকে তেওঁলোকো বিশ্বাসঘাতক সেইকাৰণে আমি কৈছোঁ UPPL আৰু BPF একেটা মুদ্ৰাৰে ইপিঠি चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन